UPPLनि बेबायदि लिडारफ्रा जुदि बेबायदि गुन्दा फिलायनानै जुदि दोनबाय थायोब्ला बर' हारिया बेवहाय खुनु पदे इनभल्भ जानांगौ बा सापर्ट होनांगौ बे बाथ्रा फैया होननानै आं दिनै फिल खालामदों आरोखि जे सैथो खोथाखौ बुंनायाव जोङो गिनांगौ गैया सैथो बाथ्राया बेनो गासिबो जोंनि बर' हारियाव गन्डगल लाबोग्रा दुर्निति गुन्दागिरि दादागिरि लाबोग्रा UPPLआवनो दंजोबो होनना आं दिनै फिल खालामबाय दिनै आं रोखा जाबाय जे बे UPPLनि जायनाखि नेता गुन्दा फिग्रा बिथांमोनहा माने बिथांमोननि पलिसियावनो दिनै जोङो बेबायदि गाग्लोबजानाय जादों आरो खस्थ' मोनदों आरो इयुनाव आं सानदों UPPLनि बेबायदि लिडारफ्रा जुदि बेबायदि गुन्दा फिलायनानै जुदि दोनबाय थायोब्ला बर' हारिया बेवहाय खुनु पदे इनभल्भ जानांगौ बा सापर्ट होनांगौ बे बाथ्रा फैया होननानै आं दिनै फिल खालामदों आरोखि मानोना आं भुगिबाय जोंबो UPPLनि हार्डकरमोन बिराद हार्डकरमोन आं सासे चेयारमेनमोन BCDCनि जोंनो गायसनगिरिमोन दिनै बेबायदि अयथासार बिसोरनि गाग्लोबनाय उदखारावनो जों दिनै BPFआव फैनांगौ जादों आरो आंजों लोगोसे जायनाखि माने एक्टिभ वार्कार जोंजों लोगोसे गामि ओनसोलाव थाग्रा सापर्टार एकदम गागु UPPL बिथांमोनाबो BPFआव जइन जाफैनांगौ जादों जे बेखायनो आं दिनै रायजो राजाफोर बुंदों जे सैथो खोथाखौ बुंनायाव जोंहा जेबो माबा थाङा जोङो गिनांगौ गैया सैथो बाथ्राया बेनो गासिबो जोंनि बर' हारियाव गन्डगल लाबोग्रा दुर्निति गुन्दागिरि दादागिरि लाबोग्रा UPPLआवनो दंजोबो होनना आं दिनै फिल खालामबाय आरो